Nela. Ma bilai? Mobile. आंनोलाय मानो? Third jamba. माब्लाबा बांद्राय अननायावनो अनफ्लांना गोरोन्थि जाबा आंनि जिउआ माबायदि जानांगौ? थेर बेथेरनि लामायाव आगान सुराथ'। ओइ जाम्बा मा सानबाय थाखो? नङा ओरैनोसो जेबो सानाखै। दे होमबालाय आं न'आव थांनोसै। दे। अखानायै फुंनि समाव सना आंनि आनजादा खाथिथारसै। बेनिखायनो फन रायलायनाय लोगो हमनायफोरखौ दान्दिसे साननैसो दोनथ'नोसै नामा? जागोन दे। आदा नों आंखौ बावगारनाय नङाथ'? बारफुनाय बिबारखौ सिखिरि जानानै बिदै सोबनो गोसो गैला नामा? जाम्बासो नों। थौ न'आव थांसै। जिबा साननि उनाव The subscriber is currently switched off. Please try after some time. The subscriber is currently switched off. Please try after some time. The subscriber is currently switched off. Please try after some time. अनजिमा खेबसेथ' अन खालामना मबाइलखौ। नाथाय आं मा मावफ्लांखो दिनै? आंथ' जेबो गोरोन्थि मावफ्लाङाखै अनजिमानि सायाव। थांना थानो होनाय नङा आं बेहाय नों बैहाय सानैजों गावस्रानाया सानैजों गावस्रानाया।
हेल'। अनजिमा नों मा जादों? नों मानो गाबखो? आदा आं मा खालामनो? आं मिथिया जासे आंनि आइ आफाया आंनि थाखाय गुबुन सेंग्रा साख्रि मावनाय सिगाङावनो नायखाना दोनदोंमोन। आं मिथिया जासे आंबो बेखौनो मिथिनानै नोंनो बार बार फन खालामदोंमोन। नाथाय नोंनि मबाइला अफमोन। आंखौ लोगो हमनोबो खाबु होआखिसै। बै समावनो आंखौ जर जबरदस्ति हाबा हरनायसै आदा। दा बियो आंनि हौवानिसो मबाइल। आंनिखौ आं बै समावनो गारख्रुबनानै थेर बेथेर खालामदोंमोन जेब्ला नोंनो फन हरनानै मोनै समाव। अनजिमा आदा जुदि नों आंखौ आंगोनि सानोमोनब्ला आनजादनि गेजेरजोंब्लाबो खेबसेथ' खबर लाजायोमोन। दाबो आं नोंजों थांफिनगोन नों लाङोब्ला। नों राजि दंना गैया? ओहो, बे जाथावा, जानोनो हानाय नङा। माबादि जाथावगोन? हाबा जाखांनानैबाबो जुदि फैफिनोबा? दा बादियाव अनजिमाया फैफिनमारोब्ला